एसे सिगां आंबो सासे हाइ कर्टनि एडभकेटनिफ्रायनो खबर मोनदों बेनि केसखौ आपहेल्ड खालामबाय आरो आपहेल्डनि मानिया जाहैबाय माने प्रसेस सायाव थाबाय थासिगोन जेरै दं ओरैनो थानानै बेनि जाजमेन्टआ सोलिबाय थागोन आरो जेबो इमप्रुभमेन्ट गैया आरो दा बे मोनसे एक्सुवेलि डिजाइनसो रन्जन नाब्लाखौ आंनि नोजोराव आरो रन्जन नाब्लाखौ जेलाव सोनानै दोनबाय थानाया दिनै मोनसे डिजाइनसो बेखौ एक नाम्बारावनो बै समावनो हगारनो हाखायोमोन जे बिथांनि सिगनेचार लानानै दिनै बर'नि थामथि गोरोबथाया जादों खुनु नियम गैया बाहाय नों सासे कनभिक्टआ बोरैहाय मोनसे मेमरेन्डाम अफ आन्डारस्टेन्डिं एसेबां गिदिर मोनसे बर' हारिनि सोरजि बावहाय बोरै बिनि सिगनेचारा बेलेग जानांगौ जाखो जाया दा बिथांमोना बावहायनो बिथांखौ हगारखानांगौमोन आरो बेनो फोरमान जायो जे बिथाङा दाय गैया रन्जन नाब्लाहा दिनै थोजासे दाय गैया बिथांखौ कारादन्ड जेलाव जोबनानै दोननो हानायनि दाय मोनाखै खिन्थु बिथांखौ दिनै आसाम सरकारा बिजेपि गभर्नमेन्टआ इउपिपिएल गभर्नमेन्टआ रन्जन नाब्लाखौ हगारनो गिनानै हगाराखै आं बेखौसो मोनदों दिनै नोंथांमोना नुबाय बनसुनि दिनै बे गिबि खेबनि सुबुं गौमायाव गोबां हाजार मानसिफ्रा फैबाय दिनैबो बर' हारिया बे बड'लेण्डनि थाखाय गिलौ गिलौ गिर्जाब थगायजाबाय दोखो आयौ गोबां रोखोमनि डायलगजों थगायजाबाय थेवब्लाबो बड'लेण्ड होनबानो गोसोआव मानोबा गाबखांनाय फैयो माबा दाबो थाबोबायदां माबा दाबो जायाखैदां होननानै बिथांमोना गिर्जाब फैयो दा बेनो फोरमान जे रन्जन नाब्लाया फैनाय लोगो ओंखारबोनाय लोगो बबे खनानिफ्राय थंब्लाट बबे संगठना जोंबो नोंथांजों दं जोंबो नोंथांजों दं होननानै बिथांमोना बड'लेण्डखौ बिफिनखागोन बा माबा मोनसे पार्टि दागोन दा बेखौ गिनानै आसाम सरकारा लोहो अर्थात हिमन्त बिश्व शर्मा डाङरिया रन्जन डाङरिया भय करे प्रमद बर' गभर्नमेन्टआ इउपिपिएल गभर्नमेन्टआ रन्जन दैमारिखौ गियो बेखायनो बिथांमोना बोरैबा खालामनो आपहेल्डनि अबस्थायाव दोनबाय थादों मा जोंनि बर' हारिया सार बेबायदि सासे मानगोनां गिदिर गोलावखौ जमा दोनबाय थायोब्ला जोंहा बर' हारिया जेबो राहा गैया नामा बिथांखौ दिरुननो थाखाय राहाया बेथ' मोनसे जुडिसियेल माबासो नालाय हाबाफारि बावहाय जोङो रायजो राजाया थांनानै जेल बुफायनानै माबा खालामनानै जोङो बेखौ बरननो हाया रायजो राजाया मोनसेल' जोङो खुद्रिनो हागोन बिथांनि जानानै जों आन्दलन खालामनो हागोन बिथांनि जानानै जोङो बुंनो हागोन आरो जों बुंनायनिख्रुइबो सबसे साबसिन प्रमदानो हायो इउपिपिएल गभर्नमेन्टआनो हायो बिथांमोननि लोगो सुक्तिखारि जायफ्रा सिगनेटरिफोर बिथांमोनानो होननो हायो जे रन्जन नाब्लाखौ फर दा ग्रेटार इन्टारेस्ट अफ आवार एकर्ड नोंथांमोना हगाराबा जोङो रिजाइन होबाय जोंनो नाङा बे एग्रिमेन्टखौ जोङो फिन गोदानै बदलायनोसै गाबोननो अट'मेटिक रन्जन नाब्लाखौ हगारगोन अब्ला जोङो नोंथांमोना रन्जन नाब्लाखौ हगारनायाव जेबो प्रब्लेम गैया नामा मिस्टार प्रमद बर' नो आइ डन्ट हेभ मिस्टार गबिन्द बसुमतारी नो आइ डन्ट हेभ अब्ला रन्जना गाबोननो गयो सिम्पल नोंथांनि डिलिभारि स्पिचनि गेजेरजों जों खोनानो मोन्दों मानोना बड'लेण्डखौ दानायाव माखासे पपुलेसन क्राइटेरियाफोर फुलफिल खालामनांगौ जायो दा बिनि बेलायाव नोंथाङा माखासे 5 लाखसो गोदान जुलि जागोदान मानसिफोर बिदोंबा न'खर दाजेननाय बिदों बिनि सायाव मा बुङो गमामायैनो पपुलेसना जोङो मानसिफ्रा बारा सिरियास होआखै दिनैसिमबो बड'लेण्ड नामाकरनाव बड'लेण्ड जाया होननायफ्रा गासिबो जाथियानो होनबाय थादों बेनिखायनो जे बड'लेण्डआव बर' हारिया थोजासे गैया बे सासन खालामनो थाखाय आलादा बिसिनि नामाव रायजो होनो थाखाय बियो एखे गां जेरावबो जाबाय थादों आरो बयनिबो बादायानो बेनो दा बेखौ नायोब्ला जोंनि लाइमोन बर'फ्रा आरो आङो खालि हाबा जागोदान बर' सेंग्रा सिख्लाखौल' बियाखै गासै बर'फ्रानो जायफ्रा फिसा खांबाय थादों बिथांमोनाबो खांनो हागोन साबा जोङो मेक्सिमाम लादे साबा मिनिमाम साबा आरो मेक्सिमाम नङा मेक्सिमामा बाहाय खुनु प्रब्लेम गैया हा हु जोंनावनो जोब बर'नावनो जोब गिलु बालु हाफ्रा ओरैनो थादों गायग्रा गैया आदि गायग्रा गैया दा बेखौ नुयोब्ला सोर बुंदों जे बर'आ रायजो जानो हाया गोदोनि लान्दा खान्दा जेबो गैयैयावनो जोङो गथ' गथायखौ फोरोंजोबबोदों आरो बेबायदिनो बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि गैयामोन जोंनि आइजोफ्राबो फिसाय गारि खाराखैमोन गथ' गथाय गारि खाराखैमोन दिनै मानो फिसा खाङाखै नालाय सासेल' गथ' खांबाय सानैल' गथ' खांबाय इनार्जि एसे इनटेक थाबाय मबाइल बायदिसिना थाबाय बायदिसिना टेम्पारेचार आनजाद फैबाय दा गथ' खाङैनिनो मेन खारनानो दिनै जोंनि समाजाव गुलाय गुजाय ओंखायनो आं लुबैयो जोंनि बर' हारिया बिदा फंबाय बिनानावमोना सिरिमोन हारिनि गोथार इन्टारेस्टआव जोंनि पपुलेसन नङाब्ला गाबोन जोंबो बड'लेण्ड सोरजिनायावबो गोब्राब जागोन आरो आं होननाय बायदि जुदि 5 लाख जे गोदान जुलि जागोदाना जुदि साबा गथ' खांबा 10 बोसोरावनो बेसेबां जायो 25 लाख बर'आ जुदि पपुलेसन इमिडियेटलि बारायोबा इमिडियेटलि कमप्लिट डेम'ग्राफिया चेन्ज जायो सिम्पल फर्मुला गाबोन बड'लेण्डखौ भारत सरकारा होनो गोनां जागोन मोनसे सोंथि फैदों